गुफुर बियार चेनेल नायगिरिफोरनिसिम हरखाब मोनसे मेसेज होनाय जायो आङो नैबे अखा हाबाय थानाय समावनो नै दिनैनि नै दा 10ता जानो हमदों अखा हागानाया अखाया जुदि हागायोबा दसे उनाव 6 माइल बरबारि होननाय जायगायाव हिंग्राबारि हाजो नङा गाहायावनो बेसेबांबा समनिफ्रायनो बेहाय बर'फ्रा न'खर खुंना दंमोन मिसिं बर' जिखुनु जाया ट्राइबेल हारिया न' बां लुनानै दंमोन नाथाय दिनै हेमन्त बिश्व शर्माया जेरैबायदि मिथिं दावथिङाव बुंदों बेखौ दिनै लाखिनो हायाखै आं बेनि थाखाय मोनसे मेसेज होयो बर'फोरनि बर' लिडारफ्रा जाहाथे बे अखा बांखायाव जि न' सिफायनो दिनै साखाफारा जादों बेखौ बर' लिडारफ्रा मेसेज होयो आरो दा बे जायगायावनो थांनो थाखाय माबायदि सिफायदों माबायदि सिफाया माने फरेस्टआबो जमा जानानै दं आरो रायजो राजाबो जमा जानानै दं बेयावनो थांगासिनो दं दसे उनाव गासिबो स्पष्टखौ नुगोन दा बिनि थाखाय बयबो बर'फ्रा खौसे जागोन होननानै जाहाथे बेफोरनि थाखाय माथो होलायगोन आरो बर' लिडारफ्रा हेमन्त बिश्व शर्मा बुंनाय रावफोरखौ सोमखारिनांगौ बेखौनो आङो स्पष्ट दसे उनाव नुगोन बर'फोरनि न'खर बेसे सिफाय जानाय ट्राइबेलनि न'खर मोनबेसे सिफाय जागोन माने फरेस्टफोरा एकदम साखाफारा जानानै जमा जानानै दङ बरबारि ओनसोलाव आरो रायजो राजाफ्राबो जमा जानानै दं